दिनै बर'फोरनाव ओरैबायदि सेन्टिमेन्ट दं इण्डियाखौ लानानै जे एनडिएफबियानो जा बिएलटियानो जा एबसुआनो जा बर'नि बेसेबां लाइमोनफोर सेंग्रा सिख्लाफोर चाइनाजों जुद्ध जायोब्ला 1 लाख थांनो थाखाय जों राजि दङ। पाकिस्तानजों जुद्ध जायोब्ला इण्डियाखौ रैखा खालामनो थाखाय 1 लाख जन बर' सेंग्रा सिख्लाया थांनो थाखाय जोङो रैखा दङ। जोङो जाथि प्रेमि बिरादनो, इण्डियाखौ जों बिराद मोजां मोनो। नाथाय ओंखायनो जोङो भारत उदांस्रि जाखांनायनि उनाव 70 बोसोरनि उनावबो गावनि हादोरनि आयेनखौनो जों बायनो गोनां जादों। महात्मा गान्धी, जायखौ जोङो भारतनि फादार अफ the nation बुङो, दिनै महात्मा गान्धी गैला। महात्मा गान्धी गैयिनि उनाव भारतनि दैदेनगिरि बिथांमोनहा जोबोद दुखियाफोरनि थाखाय नङा, अखल माहाजोनफोरनि थाखायल', पावारफुलफोरनि थाखायल' भारतनि प्रधान मन्त्रि, प्राइम मिनिस्टार बिथांमोना। जों बादि गोरिब गुन्द्राफ्रा फैसा गैयिनि थाखाय जों नियायखौनो मोनाखै, जास्टिसखौनो मोनाखै। आलफा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै, नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो। आलफानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार, भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सनमान आरो सनमान मर्जादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ। दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय, बिथांमोनाबो बे समान मर्जादा मोनगोना मोनाखै? बुंनो सानो नामा? दिनै एनडिएफबि जे दाथ' सुक्ति जालांखांबाय, बिनिनो गायसनगिरि आफादगिरि मानाव गेदेर रन्जन दैमारि सार बिथांखौ जोंनि सानैसो लोगो बिथांमोनहा बैसागुनि थाखाय मान लाहैनाय हाबाफारि दंमोन, आंखौबो लेंदोंमोन। दा आं बिदिनो खाबु मोननायखाय आंबो मानाव गेदेर रन्जन दैमारि, एनडिएफबिनि फाउन्डार चेयारमेन आरो बिथाङा एनडिएफबिनिल' दैदेनगिरि नङा, हारिनिनो दैदेनगिरि, जाथिनिनो दैदेनगिरि। बिथांखौ लोगो मोननानै मोजां नांदों आरो माखासे बाथ्राफोरजों सावरायलायदों। दा आं बुंनांगौआ बेनोल' जे दिनै आसाम सरकारखौ बुंनो नांगोन जे बिटिआर सुक्ति जाबाय, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' हारिनि माखासे दैदेनगिरिफोरनि नाजानायाव आरो एनडिएफबि इउबिपिअनि नाजानायाव बिटिआर सुक्ति जाबाय। बिटिआर सुक्ति जाखांनानैबो दिनैसिमबो जे माखासे आफादनि दैदेनगिरि आरो सोद्रोमाफ्रा दिनैबो जोबथेसालियाव दङ। दा बिथांमोनहा गाबोन बैसागु खुंगोन। दा बैसागु समाव आं दुखु नांनाय बाथ्राखौ बुंनो लुबैयाखैमोन, नाथाय माखासे खोथाखौ जोङो बुंथारनो नांगोन आरो खोनासं। खोथा फैयोब्ला आयेननि खोथाखौनो जों दिनै सावरायगोन। फान्डामेन्टेल राइट, जायखौ जोङो मौलिक अधिकार होनो, फान्डामेन्टेल राइट, इण्डियानि कनस्टिटिउसना आर्टिकेल 14आव बुंदों जे भारत सरकार, आसाम सरकारा, आसामाव 3 कौटि मानसि दङ, सारा भारतआव 140 कौटि मानसि दङ। बे 140 कौटिखौ मोजां नोजोरजों नायनो नांगोन। आसामनि 3 कौटि 40 लाखखौ इकुवेल बिफर ल' होनदों जे आयेननि गेजेरजों सब समान। दा बर'फोरजों आसाम सरकारा समान नोजोरजों नायगोना नायाखै, बाव प्रश्न फैदों। मानो फैदों आं बुंनो, आर्टिकेल 15आ, इण्डियानि कनस्टिटिउसन आर्टिकेल 15आ बुंदों न' discrimination against caste, religion, community होनदों जे गुबुन गुबुन धोरोम, गुबुन गुबुन जाथिनि एगेन्स्टआव रावखौबो जाथि नोजोरजों नायनो मोना होनदों। दिनै आर्टिकेल 15आ जोंजों भायलेट जादों। मानो भायलेट जादों? जे दिनै रन्जन दैमारि सारमोनहा आर्म्स लानानै संग्राम खालामदों, बिथांनाथ' एकर्डआनो जाखांबावबाय। नाथाय आसामाव माखासे आफाद दङ, आलफा बिथांमोना दिनैसिमबो एकर्ड जायाखै, नाथाय आलफानि दैदेनगिरिफोरा थाङोब्ला रेड कार्पेट बहायो। आलफानि दैदेनगिरिफोरखौ आसाम सरकार, भारत सरकारा एकर्ड जायाबालाबो ओरैबायदि सनमान आरो सनमान मर्जादाजों बिसोर बिथांमोना थांनानै दङ। दा जोंनि बर'नि आर्म्स लानानै जायफोर मुभमेन्ट खालामनानै एकर्ड जालांखांबाय, बिथांमोनाबो बे समान मर्जादा मोनगोना मोनाखै? जोंजों आर्टिकेल 21, प्रटेकसन अफ लाइफ, जोंनि जिउआ बड'लेण्ड मुभमेन्टआव एबसुनि दैदेननाय, बिएलटिनि संग्राम खालामनाय आरो एनडिएफबिनि गासै 10,000निबो बारा मुंख्लं जाबाय। बेखौ गुबुन देशनि मानसिफ्रा फैनानै गावथाराखै, बेखौ भारतनि सिकिउरिटि, आसामनि पुलिसानो गावथारदों। दा ओंखायनो जोंजोंबो अयनाय जादों। दा ओंखायनो बे सोंथि। आसामनि मेन स्ट्रिमा असमियाफ्रा जुदि जोंखौ बिदा फंबाय सानोब्ला एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि सारा सहि होबाय, बिटिआर एकर्डखौ एक्सेप्ट खालामबाय। बिथांमोना आसामावनो बिटिआर एकर्डखौ एक्सेप्ट खालामबाय। बिथांमोना असमियाफोरजों बर'फोरजों गोरोबबाय। अब्ला दिनै बिथांमोनखौ एनडिएफबिनि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांमोनखौ आसामनि दैदेनगिरि बिथांमोना गावनि फंबाय नोजोरजों नायगोन ना नायाखै?